खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 7 जुलाइ 2026 मायथाइ। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि बाजेटआ सरकारनि 5 बोसोरनि रांखान्थियारि नोजोरखौ दिन्थिगोन। हिमन्त बिश्व शर्मा। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 5 जुलाइआव बुंदोंमोन दि बे सप्तानि जोबनायाव फोसावनाय रायजोनि बाजेटआ फैगौ 5 बोसोराव सरकारनि रांखान्थियारि नोजोरनि थाखाय मोनसे रडमेप महरै खामानि होगोन, जेराव गावनि बिसायख'थि मेनिफेस्ट'आव होनाय सम्फथिफोरखौ आबुं खालामनायाव गोख्रों नोजोर होनाय जागोन। केबिनेटनि जथुम्मानि उनाव मोनसे रादाब बुथुमसालियाव बिबुंथि होनानै शर्माया बुंदों दि 10 जुलाइआव रांखान्थियारि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया दाननो गोनां बाजेटआ सरकारनि गोलाव समनि जौगाथाय सोलोखौ दिन्थिगोन। बाजेटआ जोंनि बिसायख'थि मेनिफेस्ट'नि सायाव बिथा खालामनाय 5 बोसोरारि बिथांखिफोरखौ दिन्थिगोन। बे फैगौ 5 बोसोरनि थाखाय जोंनि सरकारनि रांखान्थियारि नोजोर जागोन, गिबि मन्थ्रिया बुंदों। शर्माया बुङो दि सरकारनि गोनांथिफोराव आबाद, दारिमिनारि जौगानाय, माइक्र', फिसा आरो गेजेर थाखोनि मावदांसाफोर, सेल्फ हेल्प ग्रुपफोर, साख्रि दिहुननाय आरो सोदांफिननाय गोहो बायदिफोरखौ लानानै बे बिथिंफोराव रांखान्थियारि जौगानायखौ गोख्रै खालामनो थाखाय मावथांखि लानाय जागोन होनना मिजिंथिनाय जादों। आसाम आयेन आफादनि बाजेटनि जथुम्माया मैयानिफ्राय जागायजेनबाय। हेंथा हान्जाफोरा मोनसे जथाय हान्जा बानायनो नाजाबाय थानाय खौरांनि सायाव बिबुंथि होनानै शर्माया बुंदों दि सासन खालामग्रा जथाइया राजखान्थियारि बादायनायनि बदलै खुंथायनि सायाव नोजोर होगोन। बिसायख'थिनि फिथाइया जोंनो 102 मासि होदों। जोंनि हाबाया दा सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनाय। गिबि 2 बोसोरसिम जौगाथाय हाबाया जोंनि नोजोर जागोन। 2028 नि खाथि-खाला जों राजखान्थियाव फैफिननो हागोन होनना बिथाङा बुंदों। रायजोआव बिजेपिनि राजखान्थियारि थाथायाव फोथायथि दिन्थिनानै शर्माया आरोबाव बुंदों दि फैगौ 25 बोसोरसिम आसामाव बिजेपिखौ बोख्लायनो हाया। नैथि खौराङाव दङ माकुम रेलवे क्रसिंनि साखाथियाव पेसेन्जार ट्रेनजों सौग्रावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। आसामनि जरहाट जिल्लानि तिताबरनि सासे सुबुङा 6 जुलाइनि समबारनि फुङाव तिनिसुकिया जिल्लानि माकुमाव अशकनगर रेलवे गेटनि खाथियाव मोनसे पेसेन्जार ट्रेनजों सौग्रावनायनि उनाव जिउ गोमादों। रेलवे पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया फुंनि 6 रिंगासोआव अशकनगर लेभेल क्रसिंनि साखाथियाव रेलवे ट्रेकनि खाथियाव जादों। गिबि खौरां मोननाय बादिब्ला पेसेन्जार ट्रेनआ लेड'निफ्राय रङियासिम थांगासिनो दंमोन। बे समावनो बे सुबुङा सौग्रावो, जाय सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो रेलवे प्रटेक्शन फर्स (आरपीएफ) आरो सरकारि रेलवे पुलिस (जीआरपी) नि मावथिफोरा जाथायथिलियाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। गिबि नायबिजिरनायाव थैनाय सुबुंनि आखाइनिफ्राय मोननाय आधार कार्डनि गेजेरजों पुलिसआ बिथांखौ जरहाट जिल्लानि तिताबरनि थागिरि तपन घोष होननानै सिनायथि होयो। नांगौ जानाय आयेनारि नेमखान्थिफोरखौ फोजोबखांनायनि उनाव गोथैसहखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय तिनिसुकिया मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। रेलवे पुलिसआ मोनसे केस रेजिस्टार खालामबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। मावख'आरिफोरा बुंदों दि दासिमबो बेखौ थि खालामनाय जायाखै दि जिउ गोमानाय सुबुङा गोरोन्थियै रेल लामाखौ बारदोंमोन ना गुबुन माबा जाहोननि थाखाय थैनायनि जाहोन दं। थामथि खौराङाव दङ वख'आर वाइल्डलाइफ सेंक्सुयेरिनि सिङाव दखल खालामनाय हायाव गोबां बिबांनि होखारनाय हाबाफारि सोलिगासिनो। 6 जुलाइआव आसामनि नगाव जिल्लानि वख'आर वाइल्डलाइफ सेंक्सुयेरिनि सिङाव गराजनआव मोनसे गिदिर होखारनाय हाबाफारि सोलिगासिनो दं, जेराव अरन बिफान आरो जिल्ला खुंथायआ रैखाथि होजानाय अरन हायाव दखल खालामनायफोरखौ बोखारगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला मावख'गिरिफोरा फाथो आबादनि सिङाव थानाय 100 बिगा हाखौ बोखारनायनि खामानिखौ मावगासिनो दं। गासै ओनसोलाव गोख्रों रैखाथि होनाय जादों। पुलिस आरो गुबुन रैखाथि हान्जाफोरा आयेन आरो आब्रुथिनि थासारिखौ होबथानो थाखाय गोख्रों नोजोर लाखिगासिनो दं। फारसेथिं जायगानि सुबुंफोरा हाग्रा बिफाननि सायाव गोख्रों अजद होनानै दाबि खालामदों दि गोबां बोसोरनिफ्रायनो बिफाननि मददाव सेंक्सुयेरिनि हायाव आबाद मावनो गनायथि होबोगासिनो दं।
थागिरिफोरनि बादिब्ला माखासे हाग्रा बिफाननि मावथिफोरा अजद होनानै आबादारिफोरनिफ्राय रां लादोंमोन आरो सोरखारि हायाव आबाद मावनो गनायथि होदोंमोन। बिथांमोनहा अजद होबावो दि थांनाय 15निफ्राय 20 बोसोरनिफ्रायनो सुबुंफोरा आयेन बेरेखायै आबाद मावबोगासिनो दंब्लाबो हाग्रा बिफाना माब्लाबाबो हेंथा होआखै एबा राहा लायाखै। अजद होनायफोरखौ उदाङै फोरमान खालामनाय जायाखै आरो हाग्रा बिफाना दाबिफोरनि सायाव जेबो मावख'आरि फिननाय होआखै। होखारनाय खामानिया सोलिगासिनो दं आरो आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय नेगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ डिब्रुगड़नि टिंखांआव आबादारिफोरा दै जगायनायाव फेलें जानायनि अजद। दै नागिरनायनि उनाव पुलिसनि अजदजों मोगा-मोगि जानांदों। आसामनि टिंखां जिल्लानि खुवांनि सिङाव थानाय कलल'आ देउरि गावनि आबादारिफोरा अजद होदों दि सोरखारि दै जगायनाय स्किमनि फेलें जानायनि जाहोनाव बिथांमोनहा गावनि माइनि आबाद फोथारखौ दै जगायनो थाखाय जेंना गोनां जादों, जायनि थाखाय बिथांमोनहा हादोरसाजों सालायजानाय दै जगायनायनि राहा थासेयावबो अखानि सायाव सोनारनो गोनां जादों। जायगानि आबादारिफोरनि बादिब्ला 10 बोसोर गोजाम दै जगायनाय मावथांखिया बन्द जाबाय। बेनि जाम्फैफोरा बिफां-लाइफांजों बुंफबनाय आरो आबाद फोथारफोराव दै जगायनो हानाय नंलिया। बिथांमोनहा अजद होदों दि खनले-खनले सामलायनाय खामानिफोरनि उनावबो दै जगायनायनि इनफ्रास्ट्राकचारआ खामानि मावाखै। गामियारिफोरा आरोबाव दाबि खालामदों दि बे स्किमनि सिङाव गोबां बिबांनि रायजो-राजानि रांखौ गाज्रियै बाहायनाय जादों। बेनि सायाव अजद होनाय जादों दि दै जगायनाय खान्थिखौ बाहायफिनालासे ठिकादारफोरखौ गुबैयै बिफां-लाइफां दानस्रांनो थाखाय रां होनाय जादों। बेफोर अजदफोरखौ उदाङै फोरमान खालामनाय जायाखै आरो दै जगायनाय बिफाननिफ्राय जेबो मावख'आरि फिनजाथाय मोननाय जायाखै। खौरां मोन्नाय बादिब्ला बावैसो सिगां आबादारिफोरा दै जगायनाय बिफाननि मावख'गिरिफोरनि खाथियाव आबाद मावनो थाखाय दै बिनानै दुंहाव थासारि सोमजिदों। सावरायलायनायनि समाव मोन्नैबो दोलोनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जादों। जाथायनि उनाव बिफाननि बिबानगिरिफोरा माखासे आबादारिफोरनि बेरेखा खौवां पुलिस थानायाव अजद होदों। आबादारिफोरा गोरोन्थि मावनायखौ नेवसिनानै बुङो दि बिथांमोननि दाबिया गावसोरनि फोथारनि थाखाय दै जगायनायल'। बिथांमोनहा टिंखां बियाबनि थान्दैखौ खावलायहरदों दि थाबैनो आखाइ दैखांनो आरो आबाद मावनायनि बोथोरा गोहोम गोग्लैनायनि सिगां दै जगायनाय स्किमखौ फिन जागायफिननो थाखाय खावलायो। बाथि खौराङाव दङ हिन्दीआ आसाम बिधान सभानि मावख'आरि राव महरै असमिया, इंराजि आरो बर'जों थाफागोन। बुंथिगिरि रन्जित कुमार दास। बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ 5 जुलाइआव फोसावनाय बादिब्ला असमिया, इंराजि आरो बर'खौ लाफाना समबारनिफ्राय जागायजेन्नाय बाजेटनि जथुम्मानिफ्राय हिन्दीखौ आसाम आयेन आफादनि मोनसे दाजाबदेरनाय मावख'आरि राव महरै सिनायथि होनाय जागोन। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दास बिथाङा बुङो दि सनिबारखालि जानाय जेनेरेल पार्पस कमिटिनि मेलाव बे थिरांथाखौ लानाय जादों। बिथाङा बुंबावो दि थाखानाय मावख'आरि रावफोरा सदनाव बाहायबाय थागोन। हिन्दीआ राष्ट्रभाषा, बेनिखायनो बेखौ मान होनायनि नेरसोन महरै जों बेखौ सदनाव थिसननो थिरांथा लादों। बे फोसावनायनि गेजेरजों बर'खौ आयेन आफादाव मावख'आरि राव महरै बाहायनाय जानाय नङा होननानै सानखांनाय सोमजिदों। बबेखानि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दाबिफोरखौ नेवसिगारनानै बुंदों दि बेबादि जेबो थांखि गैया। बर'आ संबिजिरनि 8थि फारिलाइयाव फारिलाइ खालामजानाय रावफोरनि गेजेराव मोनसे आरो बेखौ आसाम मावख'आरि राव सोदांनाय आयेन 2020 नि सिङाव आसाम बिधान सभानि लोगो मावख'आरि राव महरै फोसावनाय जादोंमोन। 6थि खौराङाव दङ आसामआ 200 मबाइल पुलिस स्टेशनफोरजों लोगोसे इउनिफाइड डायल 112 इमारजेन्सि रेसपन्स सिस्टेम जागायगोन। आसामनि केबिनेटआ मोनसे जथाय डायल 112 इमारजेन्सि रेसपन्स सिस्टेम जागायनो गनायथि होदों, जाय नोगोरारिफोरखौ मोनसेल' इमारजेन्सि नम्बरनि गेजेरजों पुलिस, अर, सावस्रि आरो खैफोद सामलायथाय सिबिथाइफोरखौ मोननो हानाय खालामगोन। 5 जुलाइ रबिबारखालि लकसेबा भवनाव गिबि मन्थ्रि शर्मानि मासिगिरि दैदेननायाव जानाय मन्थ्रि आफादनि जथुम्मायाव बे थिरांथाखौ लानाय जादों। बे हाबाफारिनि बाहागो महरै 24 घन्टा आरो सप्तानि गासै 7 सानावनो मबाइल पुलिस थाना महरै गासै हादोरसायाव गं 200 जर'खायै साजायनाय गारिफोरखौ गोख्रै जाब्रबथायनि राहा होनो थाखाय थिसननाय जागोन। गोदानै बानायनाय बे खान्थिया सुबुंफोरखौ आयेन आरो आब्रुथिनि थासारि, अर खामनायनि जाथाय, लामा जाब्रबथाय आरो गुबुन खैफोद बायदि जाब्रबथायफोरनि समाव 112 डायल खालामनो हानाय खालामगोन।
बे मावथांखिखौ हेफाजाब होनो थाखाय सरकारा देरगावनि लाचित बरफुकन पुलिस एकाडेमियाव मोनसे अत्याधुनिक इमारजेन्सि रेसपन्स सेन्टार गायसनगोन। सेन्टार फर डेभेलपमेन्ट अफ एडभान्स कम्पिउटिंआ मावख'आरि महरै आसाम पुलिस इमारजेन्सि मेनेजमेन्ट सिस्टेम मुंनि बिथांखिखौ बाहायगोन। गोदान आदबखौ गोदान महर होनाय आरो जागायनायखौ खाबु होनो थाखाय केबिनेटआ 97.90 कौटि रांनि दफाफोरखौ गनायथि होदों। स्निथि खौरांआव दङ आसामनि बख'आव रैखाथि अपारेशननि समाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फरेस्ट गार्ड जोखोम। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला 5 जुलाइ रबिबारखालि हरनि समाव बख'आव रैखाथि होनाय समाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे फरेस्ट गार्डआ गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय हाग्रा जवाननि मुंखौ जयन्त कलिता होननानै मिथिनाय जादों, जाय बख'नि सिंग्रा हाग्रा खोन्दो मावख'आव थिसनजानाय सासे कामरुप जिल्लानि हाजोनि रामदियानि थागिबि। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला हाग्रा बिफानआ मासे मैदेर फिसानि सोमोन्दै खौरां मोननायनि उनाव रैखाथि हाबाफारि जागायदोंमोन। नागिरनायनि समाव मासे हाग्रानि मैदेरा हरखाबै कलितानि सायाव गाग्लोबो, जायनि जाहोनाव बिनि बिखा, फेन्दा आरो आथिंआव गोब्राबै जोखोम जायो। ओनसोलनि मासे मैदेर फालोनि दुखु मोननायखौ खोनानानै जायगानि सुबुंफोरा हाग्रा बिफाननो खौरां हरदोंमोन। हाग्रा हान्जाया टर्च बाहायनानै नागिरनो जागायनाय समावनो मैदेरा फरेस्ट गार्डखौ गाग्लोबो। कलिताखौ थाबैनो बख' गुदि सावस्रि मिरुसिम लांनाय जायो, जेराव बिथांखौ गुदि फाहामथाय होनायनि सिगां गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। 8थि खौरांआव दङ मोफौ बेदर फालांगि खालामनानै सानै हमजादों। आसामनि क'क्राझार जिल्लायाव उल्टापानी फरेस्ट रेन्ज, सशस्त्र सीमा बल (एसएसबी) आरो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि जुथायारि अपारेशननि समाव रैखाथि होजानाय भारतारि मनिटर लिजार्ड एबा मोफौनि बेदर लाखिनाय आरो फालांगि खालामनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला मोफौखौ आयेन बेरेखायै मैहुर खालामनाय आरो फाननायनि सायाव थि खौरां मोननायनि उनाव बे अपारेशनखौ जागायनाय जादों। सिग्रोमनाय समाव जथाय हान्जाया भारतारि मोफौनि सन्देह गोनां बेदरखौ बोखांनो हायो आरो हाग्रानि जिब-जुनारनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमनो हायो। दायनिगिरिफोरखौ पुलिसनो गथायना होनाय जादों। भारतारि मोफौखौ भारतनि हाग्रानि जिब-जुनार आयेननि सिङाव रैखाथि होनाय जादों, जायनि थाखाय बे हारिसा एबा बिनि देहानि अंगफोरखौ मैहुर खालामनाय, आवग्रिनाय, रोगानाय एबा फालांगि खालामनाया साजा गोनां दाय जायो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।